थाखा थगायनानै जाया आं बे ससियेल मिडियायाव नुनानै फन खालामोमोन आं बे ससियेल मिडियायाव नुनानै फन खालामोमोन फैसा बिहरोमोन गिबियावनो नोंनि एड्रेसखौ बुं फार्स्टआव बुं नोंनि अरिजिनेल न'आ बबेयाव नाम बुं नोंनि आफानि बुं एड्रेस बुं मोजां बुं आंनि मेन न'आ नलबारि डिस्ट्रिक्ट दमदमा राङापालियाव आंनि बाबानि नामा मदन बर' आंनि आइनि नामा सरिता बर' आंहा बिदा फंबाय साथाम फंबाय सानै दं आरो आं देरसिन आं गुवाहाटियाव थायो गुवाहाटि आइडेन्टिटि पार्कआव थायो ओमफ्राय मा मावदोंमोन नों साबसे मानसिफोर थगायदों मोजां बुंफा बे बेमारि मानसिनिफ्राय हरखाबै बेबायदि साब्रै साबासोनि बेबायदि खामानि मावफ्लांबाय आङो हाजिराबो मावना जायोमोन आगोल थासा बिदि हानि खामानि बा न'नि खामानि मावना जायोमोन बेनिफ्राय आं बिदि हरखाबै बेबायदि खामानिखौ मावफ्लांबाय आरो बेबायदि आं मावलिया आरो माने आं बर' गासिबो रायजो राजानिफ्राय निमाहा बियो आं जिखिनि रायजोनिफ्राय थाखा फैसा लादोंमोन बे आं गासिनोबो हरफिनगोन जिखिनि मोननो गोनां दङ आं हरफिनगोन आरो माने आंखौ एसे टाइम सप्तासे बा 10 दिन बेनि गेजेराव आं हरफिनगोन Hi guys, खुलुमबाय गामसार बर' चेनेल जाना फैबाय खोब गोसो बारायनो जाबाय दिनै मोनसे टपिक लाना फैदों बे टपिकआनो नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै मिथिबाय जानो हागौ स' जोंनि बर' माहारियाबो ओरैबायदि जोलैनि हांगार होननांगोन बिदि मानसिबो दंखायो आरोना गोसो गाज्रि गेसाव गोसोनि मानसि थायो मानो होनबा जाय समाव रिमिना ब्रह्म बिनानावा बिथाङा ओरैबायदि बेमाराव किडनि फेलार जादों बेयाव हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामनो फैसा गैयैयाव बे रायजो राजानिफ्राय बिनांगौ जादोंमोन बै टाइमाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां मानसियानो हेल्प खालामदों फैसा कालेक्सन खालामनानै बुथुमनानै जाय हायो जेसां थाइसे थाइनै 10 थाखा 100 थाखा बिदि हरदों नाथाय बै हरनाय जमा जानाय फैसाखौ बै साला दुथां मानसिया बे फैसाखौ माने थगायनानै जानो नागिरदों ओरैबायदि गाज्रि स' बिदि जानो नाङा मानो होनबा गावनिबो बिनानाव दं फंबाय दं जोंनियाव मालाबा जागोन बिदि दुखु खैफोद जुदि दुखुनि टाइमाव जुदि हेफाजाब खालामनो हायाबा मालायनि फैसाखौ बिदि लानायनि अधिकार गैया थगायनानै जानाय स' बेखायनो जोंनि मानसिया बिराद सांग्रां जानांगौ जोंनि माहारियाबो ओरैबायदि गाज्रि गाज्रि आखु दं मानो होनबा जोंनि ओनसोलावबो गोबां बिदि थगायजादों ओंखायनो बुङो आं सांग्रां जा नोंसोरो नलेज लादो बिदि थगायजानाङा दिनैसिम बिखाना बिनानावा मोजां स्टेप लाबाय मालायखौबो सोंबाय गावबो मोजां डिसिसन लाबाय बिनि थाखाय मोजां मोनबाय आरो जाय बे दुथांखौ हमबाय बिथांमोनखौबो आदा फंबाय एक्स एनडिएफ सार बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावहरो आं सिगांबो बिथांमोनखौ गोबां साबायखर बावहरदों माथो बिसोरनि थाखाय गोबां खामानि मोजां मोजां जादोंमोन जोंनि हारियाव स' बिथांमोना दा एक्स एनडिएफ जाबाय थेवबो जोंनि हारिनि खामानिखौ मोजां खामानिखौ मावबाय थादों गाज्रि मानसिखौ हमनानै बुजायदों गोबां नलेज होबाय बिथांखौ बुजायदों स' बिथाङा बुजिनाया गावनि खामानि गावनि आथिं आखाइ दं देहायाबो मोजां गाव मावनानै जाबानो जाबाय गावनि संसार जाबानो जाबाय दा बेनि थाखायनो बिनि फंबाय बिमा बिफा गामि लासिंसिं गासै गामिनि मानसि लासिंसिं बरपेटा होनदों बरपेटानि स' बिदि जानो नाङा नोंनि फिसा भुलनि थाखायनो गासै रायजो राजाफ्रा लासिंसिं जायो परियालफोराबो लासिंसिं जायो बेनि थाखाय नोंथांमोना बिदि खामानिखौ दाबाव खावलायनाय थाबाय जाहाथे बिदि खालामनाङा आरो जायफोरा बिदिनो हेफाजाब खालामबाय था बयबो जाहाथे बयबो खौसे जा जाय गाज्रि मानसियाबो गावनि हारियानो जा मालाय हारियानो जा गाज्रिया गाज्रियानोखा बिखौ हमनानै जासे बुजायनायनि दायित्व जोंनि बाखि खामानिया बाखि गावनि सोलोंनो गोनां खामानिया स' आसा थाबाय निश्चय नोंथांमोना सापर्ट खालामोन जुदि माबाफोर गिना गोरोन्थि जानाय निमाहा बिनाय थाबाय आरो जायफोरा बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय आंनि ब्लगाव रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो जायफोर गोजानाव फैदों अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो खनाय बेलाइकन दं बेखौ थुना लादो आरो लोगोसे फेसबुक प्रफाइल पेज दं बेखौबो फल' खालामना लादो स' बाय बाय सी इउ नेक्स्ट ब्लग